खुलुमबाय गासैखौबो बर' सादेर हासार इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोनसे इन्टारेस्टिं टपिकआव आङो सावरायनो नागिरदों जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया। नैबे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय आं मोनसे टपिक बानायदों। दा बेवहाय गोबां जायगाफोरावनो नुनो मोन्दों जोंनि बर'नि गेजेरावनो नैबे सोमावसारग्रा आफादफोरजों माखासे मानसिफोरा गावनि राजखान्थियारि बेनिफिटनि थाखाय नैबे बड'लेण्ड सोमावसारनाय जेबो लाब गैया, बाहागो लानाङा बेबायदि बाथ्राखौ बुङो, जायनि थाखाय आं दिनै भिडिअखौ बानायनो गोनां जादों। थ' मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मिन्थिगौ नैबे बड'लेण्ड सोमावसारनाय 5 बोसोर जाबोबाय। दा बै बुब्लियाव जोंनि सोमावसारनायखौ सोरखाराबो बुंगासिनो मोनसे फिनिशिं लाइनाव लांनांगौ होननानै गोबां मानसिफोरा नैबे दैदेनगिरि बिथांमोना बुंगासिनो। दा बे बुब्लियाव माखासे दैदेनगिरिफोरा गावनि राजखान्थिनिखौ बेनिफिटनि थाखाय बिथांमोना बुङो सोमावसारनायखौ सुक्तिया जोंजोंसो जागोन, जोंजों फैनांगौ, मुभमेन्टखौ जोंसो लाबोगोन। दा बिदि बायदि गोबां बाथ्रा बुङो। थ' आं बे बुब्लियाव नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। दाखालि आं मोनसे गामियाव थांदोंमोन। बे थांनाय समाव बिथांमोना बुंदों जे नैबे 25आव जानो गोनां जे सुबुं गौमा क'क्राझाराव कारिगावआव जानो गोनां जे मुभमेन्ट, बे मुभमेन्टआ जेबो ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंदों। बे सोमावसारनाय जेबो लाब गैया होननानै, जिहेतु सरकारा जोंजों सुक्ति खालामसिगोन होननानै माखासे दैदेनगिरिफोरा बुंदों गामिनि। बे बुब्लियावसो आं भिडिअखौ बानायनाय जादों। नैबे समाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ बा सुक्तिखौ जासिगोन डिसेम्बरावनो बुंनाय बाथ्राया, बे बाथ्रायावसो आंखौ एसे नांथाबदों। सोमावसारनाया जोंनो नांगोन आरो सोमावसारनाया जायोब्लासो जोंनि जे थांखि बे थांखिसिम सहैगोन। जुदि जों सिगांनिफ्राय बुङोब्ला जेबो लाब गैया, ओंथि गैया होननानै बुङोब्ला दिनै बिटिसि जानाय नङामोन, नोंथांमोनाबो मिथिगौ। अब्ला आङो मोनसे बाथ्राखौ बिथांमोनाव सोंनो नागिरदों जे ओंथि गैया होननाय बाथ्राया माबोरै जाखो, बे बाथ्राखौ सोंनो नागिरदों आं। दिनै नाय नैबे बर'नि नैबे दैदेनगिरि बिथांमोना फैगौ 28 नभेम्बराव बिथांमोना मा खालामदों, गुवाहाटीनि नैबे दिसपुराव लास्ट गेटआव बिथांमोना धरना लादों। नैबे इउटिसि गठन जानो गोनांखौ बा जागोन होननानै बिथांमोना धरना लादों। अब्ला बिथांमोना बे धरनाखौ लादों, मानि थाखाय लाखो? बिथांमोनाथ' जेबो प्रफिट गैया, जेबो नैबे मा होनना बुंगोन बेखौ, जेबो माने बेनिफ्राय बेनिफिट गैया बिथांमोना। आरो बेनिफ्राय बिथांमोना मा खालामबावदों, नैबे 10 डिसेम्बराव बिथांमोना दिल्लीनि जन्तर मन्तराव बिथांमोना धरना लादों। दा अब्ला नायदो, बिथांमोना जेबो मोनालासिनो गावनि फैसा गारनानै, गावनि नैबे टाइमखौ गारनानै बिथांमोना मुभमेन्टआव बाहागो लादों। जेबो बेनिफिट गैया। जोंहाथ' मोनसे नैबे बड'लेण्ड जुदि जायोब्ला जोंहा मोनसे स्ट्रेंथ जागोन, जोंहा मोनसे बेनिफिट जागोन, जोंहा बर' रायजोआ मोनसे इउनिटि आरो जौगासारगोन। नाथाय बिथांमोना नैबे जोंखौ बादा होनानै जेबो बेनिफिट गैया, जेबो लाब गैया। थ' बे बुब्लियाव बिथांमोना गावनि समखौ गारलायनानै गावसिनि नैबे जों बड'लेण्ड सोरजिनायाव बादा होनो थाखाय बिथांमोना ओंखारदों। अब्ला जों मानो ओंखारनो हाया? सोंथिया बेसो, मानो ओंखारनो हाया? खार'ना मा? जों मानि थाखाय ओंखारनो हाया? जोङो ओंखारनांगोन आरो ओंखारथारनांगोन। जुदि ओंखारोब्लासो जों खामानि साक्सेस जागोन। थ' मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो आं आखाइ खबजबनानै बुंदों, बे हाबाफारियाव नैबे फैबाय थानाय 25 नभेम्बराव जानो गोनां, अर्थात गाबोनो जानो गोनां जे सुबुं गौमा, बे सुबुं गौमायाव नोंथांमोनखौ आङो गासैखौ बाहागो लाजानायखौ लुबैदों। आरो गासैबो नैबे राजखान्थिनि दैदेनगिरियानो जा, नैबे धोरोमारि आफादानो जा, जायखिजाया नोङो नैबे बिबानगिरियानो सासे लिडारानो जादों, बिथांमोनखौबो आङो बे हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय आङो खावलायदों। मानोना जोङो नैबे सोमावसारनाया गोख्रों जायोब्लासो जोंखौ सरकारा प्रिफारेन्स होगोन। नहलेबा जोंनियाव ओरैबायदि जादों, सिगांनिफ्राय नायोब्ला जि समनिफ्राय मुभमेन्ट खालामदों बर'फोरा, जायखिजायाखौनो जोंनि बर'फोरा सोमावसाराबानो जों मोना। बेखौ नोंथांमोना मोनथिखागौ। आरो माखासेफोराव ओरैबायदिबो जायो जेराव जोंनि बिराद गिदिर बिसाल माने सुबुं गौमाफोरखौबो निउसाव होनो नागिरा, दिनैनि थारिखआव दाबो होनो नागिरा, जोंनि मुभमेन्टनि नैबे बिराद सुबुं गौमा जानायफोरखौबो होनो नागिरा। आसामाव बिदि सुबुं गौमा गुबुन जाथिफोरा खालामफेरनोनो हाया। थ' आं बेखौनो बुंगोन दे नोंथांमोनखौ नैबे समाव जों गासैखौबो नैबे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव जायखिजाया जि आफादानो दैदेननांथों मानो, जोङो जोंनि जे खौसेथिनि थाखाय, आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जों खौसे जानांगौ। आरो खौसे जायोब्लासो जोङो देरहासारगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनखौ आङो गासैनिसिम बे मेसेजखौ मोनैनि थाखाय शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।